बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे सोमोनांथाव जाथाय, फिसाजोखौ खालामनाय इनाय अयथासारखौ सहायनो हायैयाव बिहावा दानथारबाय बिजामादैखौ। बे सोमोनांथाव जाथाया शिबसागर जिल्लानि खिलागुरियाव सोमजिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जेहेरुद्दिन आहमेदनि फिसाजोखौ 12 बोसोर सिगाङाव खिलागुरिनि मुजामिल खानजों हाबा होदोंमोन। नाथाय हाबानि उननिफ्रायनो फिसाजोखौ इनाय अयथासार खालामबोदोंमोन मुजामिल आरो बिनि नखरनि इनाय अयथासारावनो बिमानि न'आव फैफिनदोंमोन जेहेरुद्दिननि फिसाजोआ। नाथाय मुजामिलाबो फैनानै बिहावनि न'आव थाफैदोंमोन। समबारै हराव मुजामिला जौ फेना फैनानै न'आव दावराव दावसि खालामनायजों लोगोसे बिसिखौ बुथारनोबो हुमखि होदोंमोन। बेनि उनावनो सहायनो हायै जाना बिहाव जेहेरुद्दिना बिजामादैखौ दानथारनानै बुथारो। बेनि उनाव पुलिस थानायाव थांनानै गाव हारसिंनो सारेन्डार लाहैयो। दासिम जाथायथिलियाव पुलिसा सहैना बिजामादै मुजामिलनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जाथायनि सायाव दासिम मुजामिलनि नखरा जेबो एजाहार होआखै। फावखुंग्रि जेक्लिन फार्नान्डेसआ बेल मोननो हाबाय। गासै 200 कौटि रांनि थगायनाय बेले-बेजे केसजों लोब्बा थानायनि दायाव फावखुंग्रि जेक्लिना थांनाय समनिफ्रायनो आयेननि आवथायाव गोग्लैदोंमोन। थारैनो मैयानि बिजिरनायाव जेक्लिन फार्नान्डेसआ रेहाय मोनबाय। गमामायैनो रेहाय मोनामोनब्ला फावखुंग्रि जेक्लिना थोंजों जोबथेसालियाव थानांगोना रोखामोन। 200 कौटि रांनि थगायनाय केसआव इडिआ थांनाय माखासे दाननिफ्रायनो फावखुंग्रि जेक्लिननि सायाव संदानगासिनो दङमोन। अदेबानि बे केसनिफ्राय फावखुंग्रिया बेल मोननो हाबाय होनना सुलुंनिफ्राय मोनथिना मोन्दों। मोनसे दुखुनांथाव खौरां, स्कुटिनि जाब्रबथायजों 22 बोसोर बैसोनि सासे लाइमोननि जिउ खहा। कक्राझार जिल्ला तितागुरिनि साखाथि हालवादल गामिनि रुपाराम बसुमतारी आरो साइदे बसुमतारीनि थामथि फिसाज्ला खोमदोन बसुमतारीनि हरखाबै स्कुटिनि जाब्रबथायजों जिउ खहा जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला खोमदोन बसुमतारीया 14 नबेम्बर खालारखालि दतमानि गावनि लोगोनाव आलासि जानो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि लोगोनि न'निफ्राय गावजों थांफानाय सासे लोगोजों स्कुटिजों न'फारसे गिदिंबोनाय समाव दतमानि दावस्रि हाबां मुंनि जायगायाव हरखाबै हारसिङैनो जाब्रबथाय जानानै खर'आ गाज्रि जोखोम जायो। जाब्रबथायनि उनाव खोमदोन बसुमतारीखौ दतमा सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोनब्लाबो लामा ससेयावनो हरखाबै जिउ गोमानाङो। सनितपुर जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। सनितपुरनि धेकियाजुलि ओनसोलनि आलिसिङा फुकामारि गामियाव बे दुंहाव थासारिया सोमजिदों। फुकामारि गामिनि थागिबि शामसुल हकनि बिसिया मस्जिदाव नामाज फरायनो थांनाय समावनो बे जाथाया सोमजिदों। बानी निकेतन फरायसालिनि 9 थाखोनि सासे फरायसुलिखौ सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। बे समाव पुलिसा जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। दिसपुर थानानि मोनसे इजिपिडि हानजाया सिगिसग' खालामनानै रां दाबिनायनि दायाव नुनमाटिनि अंकुर महन्त आरो सानमारिनि नजरुल आलीखौ गुवाहाटी नोगोरनि हेंग्राबारिनि लिसु बागाननिफ्राय हमदों। लोगोसे बिसोरनिफ्राय 1.7 लाख रांनि गांसे चेक, नोगोद 9,500 रां आरो गंनै मबाइल फनबो बोखांनो हादों होनना मोनथिना मोन्दों। चिरां जिल्ला जानानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार टाउन कलेजाव खुंफुंनाय बाथि आसाम नाङैनो पेन्साक सिलाट बादायलायनायाव देरहासार जानानै सना, रुफा आरो ब्रन्जनि मेडेल लाबोनो हानाय गासै 9 गेलेगिरिफोरखौ सरकारनि हेफाजाब लायालासेनो गेलेगिरिफोरनि दिथागिरिफोरा बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव फारियै उजान बाजार दालाइ एबसुनि आफादगिरि, उजान बाजार गुदि इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि गेलेमु नेहाथारि मुस्रि सनजित बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लायो। पेन्साक सिलाट फोरोंगिरि बिथां बिश्वजित ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव जोलुर बिथिंखौल' बांसिन नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जोलुरनि अनगायै गुबुन गेलेनायखौ नोजोर होनायखौ नुनो मोनाखै होनना बुंथियो आरो गावसोरनि पेन्साक सिलाट खेलाखौबो जेबो दायित्व आरो सरकारा जेबो नोजोर एबा हेफाजाब होआखै होननानै दुखु मोननाय फोरमायो। मेघालय रायजोनि शिलंआव खुंफुंजानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2027 आव उसु गेलेनानै देरहासार जाबोनो हानाय प्रतिका नार्जारीखौ मैया गावनि आंगो गामियाव गाजा गोमजायै बरायदों। थांनाय 10 नबेम्बरनिफ्राय 14 नबेम्बरसिम मेघालयनि शिलंआव खुंफुंजानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2027 आव उसु गेलेनायाव देरहासार जानानै सिलभार मेडेल मोनबोनो हानाय बामोनखुरा गामिनि थागिबि बंकिम चन्द्र नार्जारीनि फिसाजो प्रतिका नार्जारीखौ मैया गावनि आंगो गामियाव रायजो राजाफोरा जयै दुंब्रुदै बरायदों। लोगोसे प्रतिकानि बेबायदि देरहासार जाबोनो हानाया गामिजों लोगोसे ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथाव होनना रायजो राजाफोरा फोरमायदों आरो बेबायदि गामिनि सुबुंफोरा बरायनायखौ प्रतिका नार्जारीयाबो जोबोद गोजोननाय मोन्दों होनना खौरां बिजोङाव फोरमायथिदों। लोगोसे उननि समाव माखासे बादायलायनायाव बाहागो लाहैनो थाखाय नखरा राङारि थासारियाव गोग्लैसोनाय जानायलाय बिटिआर सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। नखरनि सुबुंफोरजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियावनो बाहागो लायो। उसु कच उदांस्रि नार्जारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि आरो सरासनस्रा रायजो राजाफोरा
क'क्राझार जिल्ला कसुगावनि रायमना नेशनेल पार्कनि बनगाव एसएसबि केम्पनि साखाथियाव सासे दख'ना गाननाय बर' आइजोखौ जेबो गुमुर मिथियै थासारियाव मोननो हादों। जुदि सोरनिबा न'खरनि सुबुं एबा सोरबा मिथियोब्ला रायमना फरेस्टनि आइबिआव एबा थोंजों पंकज बसुमतारीनि 7896164941 बे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।